नमस्कार खुलुमबाय अस्सलाम वालेकुम जहार दिनै आङो फांखादल गामियाव दंफैयो। आंनि मुङा मुस्रि प्रदीप कुमार मुसाहारि। आं अल बिटिआर डिफारेन्टलि एबल पार्सन्स प्रटेक्शन अर्गानाइजेशननि आफादगिरि गाहाय आफादगिरि। दिनै बे फांखादल गामियाव आंनिनो 2 नं गुमा समष्टि। बे समष्टियाव बिथांमोनहा गोबां दुखु जारलानि जेंनाजों लामा सामा जे हाब्रु दैब्रु थांलाय फैलायनि स्कुल फरायनायनि गथ'फोरनि थांलाय फैलाय हान्था मेलाया गोबां जेंनाजों दुखु सैनांनानै गोबाव बोसोरनिफ्रायनो बेवहाय रायजो जाबोगासिनो दं। दा बे गामियाव आंखौ फैबाय थानाय जे सेप्तेम्बर दानाव जानो गोनां बिटिआर काउन्सिलनि जे इलेक्शन, बे इलेक्शननि पारपसै दिनै आं उदां बिजाथि महरै बिथांमोना मोजां मोननानै आंखौ गामिनि ओनसोलनि बुद्धिजीबि आरो गावबुरा आरो बेयाव थानाय रायजो जानाय आइ आफा बिदा फंबायफ्रा आंखौ खावलायहरदों आरो दिनै आं नुजाफैनो हानानै बिथांमोननि जे अनसायनाय मोननानै आं गोगोम गोग्गाखांनाय मोनदों। बिथांमोनहा फैबाय थानाय जे जानो गोनां बिटिआर इलेक्शन जे सेप्तेम्बर दानाव गोबां भट होनानै आंखौ देरहासार खालामनानै जोंनि जे ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्ट, बे डिपार्टमेन्टखौ दखल खालामनो थाखाय मदद होगोन होनदों। बेयाव आंनि जे समष्टि, बे समष्टिया बांसिनानो हाग्रा ओनसोल आरो गोबां गोग्लैसोनानै थानाय लामा सामा दलं 100आवहाय 80% लामा सामा दलंफ्रा जायाखै। दा नुनो मोनदों थांनाय समफोरनि जे गिदिर गोरों गोरा नेता लायनो खिन्थु लामा सामाखौ सुबुं मानसि माहारिनि थाखाय थांना थानायनि समाव बे गामियाव हान्था मेला खालामनायजों लोगोसे उन्दै फरायसुला फरायसुलिफोर थायो। दा बैफोरनि थांलाय फैलाय बा हाथाय बाजाराव थांनायाव लामा सामाया थिग नङाब्ला रायजो जानायाव जोंनि थाखाय गोबां जेंना नुजाथियो। दा बेखायनो फैबाय थानाय समाव आङो मोनफ्रोमबो गामिनि जे दालां लामा आं गिबियाव बेखौ मावग्रोगोन। बेनिफ्राय थांनानै थानो थाखाय आङो गोबां आसनिफोर सिन्था खालामदों। बैफोर आसनिफोरखौ आं बिथांमोननो खोथा होनाय मथे बेखौ दाथ' खोन्थाजोबजाया। दा ओनसोलनि गामिनि जे आइ आफा रायजो राजा बिदा फंबायफोर दं, आं बिसोरनि खोमायाव खोन्थाखाबाय। आंथ' रायजो राजानो साख्रि बाख्रिया आंनि आखायाव थाबो जानो हागौ। आं बेबायदि नंखाय फोलानाय राजनितिखौ खालामा। थांनानै थानाय समाव जे ओनसोलावनो गामियावनो जे स्मल स्केल जे इन्डास्ट्रिफोर, बैफोर गोरलै उद्यगफोर आं खालामनानै एंगेज खालामनानै जेरैबायदि डायरि फार्मखौ होजायो, जेनेबा माखासेफोरखौ आं बुंथ'ला, नङाबा बिर'धि पार्टिफ्रा माने आंनि उन माबा मोनसे गायनानै बैसोर पाब्लिकफोरखौहाय खोमसि लामायाव लांनो हागौ। दा बेखायनो आं रायजोनोल' खोन्थागोन, गामिनिल' खोन्थागोन। बिसोर बिथांमोनहा मिन्थिनानै थाबानो जायो। फैबाय थानाय समाव आं स्मल स्केल इन्डास्ट्रि सेल्फ डिपेन्डेन्स माने गावनो थांनानै थानो हानाय स्वाबलम्बी उन्नति आर्थिक भाबे सोर्स पार्मानेन्ट अफ सोर्स जे लाबोनो हायो, बे लामाखौ आं बिथांमोननो बानायनानै होनो नाजादों। फैबाय थानाय समावहाय बयबो ओनसोलनि जाथि धर्म बासियालासे गोबां भट होगोन होननानै आं मिजिंथियो। बिसिनाव फैसा दं, आंनाव सुबुं जे रायजो राजा आइ आफा दं। बिसोरनि फैसाया जाहैबाय पापनि खामायनाय फैसा। जों जाहैबाय सासे निरुहुआ जे दिव्यां सुबुंनिफ्राय आं गसंनानै पाब्लिकखौ रायजोफोरखौ सेवा खालामनो थाखाय ओंखारदों। पाब्लिकनि आं सासे मोजां प्रतिनिधि। आङो बुंनानै लानो हायो।